हेलो लोगोफोर जोङो दिनै पार्कआव थांनो नागिरदों मेथाइ जानो बेराया जा गोबाव जाबायमोन ना ओंखायनो दिनै थांसै फुसका जानो फुसका जायोना फुसका जायो नोगो फुसका जाखायो जोङो ओमफ्राय बेरायनोसै गारिजों थांगोन बेसे सालायगोन ससे ओमफ्राय आं ससे सालायगोन थुदो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ नै जोंहा फुसका दखानाव सफैबाय फेभरेट फुसका दखान बेयावनो जाखायो जों लादु लादु बुथुगालासे मा मा दं फुसका जाना फैखांबाय फुसका जानायाव एखेबारे भिडिअखौनो लानो टाइम मोनलायासै आरोना राग खस्थ' जाखाबाय जोंहा डिस्टार्ब जागोन ना भिडिअ खालामबा ओंखायनो दा दै सफैबाय दखानफ्रानो बन्द जाजोबलायबाय माने बन्द जाजोबाखै आरो नैबे खुलिखायाखैमोन दां दिनै आं सिंग्रा जाया परथाखौनो जागोन ए नै गाइस ओंखाम मोनजायोब्ला परथा जानो नागिरदों बेखौ साननो लुबैदोंमोन आं बेखौ साननो लुबैदों नोङो ओमफ्राय माबा सिंग्रा लाबोलाय सिंग्रा मा ओंख्रि गोरान गोरान आं बिदिजों जानो हाया आं मिस्टि बिदिखौ खुरैसे जागोन नायदे आङो माबायदि गोथाव ओंख्रिया नोगोर बखिबाय गाइसै आङो ओंख्रिखौ जानो हाया गाइस ओंख्रिखौ जानो हाया आङो ओमफ्रायो मिस्टि बिदै बिदरबाय ओमफ्राय नै टमेट'जों सिंग्रा रदे जों जागासै लुबैनो हाया दे आयु होग्लायबाय जानाया जागासै जोङो नोगोर जाबाय आरो गाइस ओमफ्राय आं ज'यैनो जाखानो आरो ओमफ्राय आं सिंग्राफोरखौ जानायासो बेनो होजोब्बाय बेजासो खोमसि जालायबाय लाइटखौ मोननानै ओंखाम जानांला बेयाव आखाइ सुफ्लांबाय आङो बे मिस्टि बिदैजों जादों Pistakani. Lagi di pistakani. Apa singgah lagi? Ukuran singgah lagi. Sudah kembali. Iya. Junghani langsung. Kiman? Fish. Interesting nani. Saya jengda zakhana. Oh, no way. Sila muna pa ni bilis niyo mo. No way, no way. Kuya, di ba picture ni no way. Lagana lala say? Lala dah. Good lah memang lang dia. Ay ay ay. Pisang dia. Pisang. Lanche. Iman. No
न'आव दंखायो माखासे फाग्लि बे मोनसेखौलाय माजों जानो लानांगौ बेलाय खोमसि नुजोबबाय थांनांसिगोन दायो जोंहा न'आव थांनो मोनाबायना बिराद खोमसि जाबाय गाइस ओमफ्राय जोङो खिथिबाय थाला न'आव डाइरेक्ट थांनानै खिथिनोसै जा मोनाबोबाय दिनैसो फार्स्ट मोनाबोफेरदों आङो बेरायहैनाया ओमफ्राय जाम्फैयाव नोगोर गिदिंमोन आयु गारिफ्राव नोगोर जाब जाब फैबाय ओमफ्राय जा बेल होबाय गिनाया जालामोन नोगोरखौ नुनो फैबाय दायो आङो आब'मोनाव थांसै सना मोननो मेथाइ लाबोदों आं पपकर्न मोननैल' हैसै ओमफ्राय गाव माबा बिहरखादोंमोन बेखौबो हैफानोसै सना मेथाइ लाबोदों आङो मेथाइ फैला फैया नै ओमफ्राय आब'आ अनला ओंख्रि संबाय थादों दाय मोनजासिगोनलाय देन्जार गोथाव संनो रोंखायो जोंना आब'आ गोथाव संनो रोंखायो माने गोथावसो जायो आरो बिनि संनाया देन्जार गोथाव जाखायो ना गोथां ना मा बियो ओमफ्रायो मुदुफुल बिबारबो होदों ओमफ्राय नै दहाय खामानि मावनायनि माइफ्रा गाइखेरबो दं माबा एम्फौ बारसोमलाजोब्बाय नै नोंखौबो दङ माथो मानो बेबा साहाबो दंमोन बिसोरनो दोन्दोंमोन खोमा साहाखौ मा बे टमेट'खौलाय मा खालामगोन ना बाथोन गैया ओंखाम जालांनांसिगोनहाय बिसोरनावसो नाया नोगोर बुरजा दङ थैनायखौ मोनबाय ना बाथोन खुसिया गोरलैनो बहा दं बेयावनो माथो नुवाखै आं गोरलैखौनो माबा मोनदेरो खोमा मोनदेरा खुसियाखौनो नाङा नांबा देन्जार साइज जाखाबाय आरो ओमफ्राय उखुन्दैजों बारा मोजां नुवाखिसै गोजा जाखाबाय हायनानै खिथिब्रा रायलायलायनायसो नायानो गैया मानै माथाम एसेल' गोदै जानायनि अनला ओंख्रिया ना मानै माथाम गारलाबा गोदै गोथाव जायो आरो मुदुफुल दंखायोना ओमफ्राय आङो न'आव फैबाय दायो मोनाबाय नोगोर मोनाबाय ओमफ्रायो नोगोर जि खननांगौ दंना दिनैसो सान्दुं दुंदों बेफोरनाव अखा हानायानो आयौ खाल' माने अखायाबो बारा हायाखै आरो फुङावल' हायो ओमफ्राय बेलासिबाथाय सान्दुं दुंदो ओमफ्रायो जिखौनो सुनो मोना होमबाबो दिनैसो रानजोब्बाय जिफोराबो माखासे ओमफ्रायो दायो भिडिअखौ आङो बेयावनो फोजोब्बाय बाय गुड नाइट